Ini kami bagi kok. ঠিক আছে আগে বেলেগে ন হামবাই ফংগচাং নহনি মানো দীপর উংনি টংখা দীপর বহনি মানো ফং বহনি মানো আর তিনি নম হয় জরাবো বিশেষ করে চিনি কক থমনাই বিভিন্ন টিভি চ্যানেলনি চিনি আদং সংনো বেলেগে হামবাই নানো তিনি মানমানি বাগै जों दिनै अकंनो नरनि चैनल बिसिंतै चिना आमचाइनि ताइ हास्टेनि चिनि ताखु बुखु ताइलु करंनो स्राय स्राय साइमाननि मुसुंखा बा मुसुंगो जों आगिबो बायसा प्रेस मिट खालाय साख्लायजाकनो जे ताक्लाय बिसिनि 1433 तिफ्रा एरा बरकाथालनो स्टेट लेभेल ओंनाय नै बरकाथालनि जे वर्किंग कमिटी रगबायनो जों कक साबलायै सालायै गाहाम हामिया चाथ्र सालायै गसमुंग लायैनो जों साख्लायरिखा हायफानो गतरा किसी चा कक बुजिलाय हायं लायै स्पेशली यां आमचाइनि किनि ताखु बुखु दंनो के तमा बाहे इंजाखा जों माइबा कक सालायखा उराम उराम करं लायखा जेमन एडिसि हापां बरक ताकलाय बरंनि एडिसि अफिशियली ताकलाय न पुइला बरक त्रिं बिसि कतालनो सरकारि भाबे पालायनानि बागै बरक चेंगो एवं साख्लाय उरुखा तामनि हमाले बरक से पुइला जों आसुक बिसि कदुगमा रमै अचिनि त्रिं बिसि कतालनो गसमुं नानानि बागै सालाय फाइमानि जबाखाय फाइलायमानि गाय अ एडिसि हापां 2021 जखन चिनि तेबा मथानि एडिसि हापांगो बरक क्षमता आसुखा एकाय बरक नि थानी जों कयलायखा एमएफ केने अंगै एवं सालायखा कुबु कुबुनो बरक चिनि अ चबा नि लामानो चिनि चबानि जे सानमानि न बरक बो आगि जोंबाय बाक्सानो खलाय फामायबा ताबो सरकारा आसुखा का बरक तेव खातुनका हामजाका एका आबिसिनि सिमिनो बरक सरकारि भाबे घोषणा खलाय बरखा प्लास एडिसि आमचायो अ त्रिं बिसि कतालनि बेबाक मा आंखौ गसिमु नावै बरक तिनि पर्यन्त चलिनो हाय बागै सेमान रग बर हठातके बरक खालायमालियाबा ताकलाय हंके बरक साका जे जोंसो गसिमु रु हंख्लायबा जोंबो चिनि एडिसि हापांनि इंगै सरकारि भाबे खालायनानि नांनाय खने बरक सार्कुलार कारि रेखा हायना बागै प्रटेक्टर जोनाल एवं सब जोनाल हकाय हेडक्वार्टार बेस हंके खुमुलुंगो अब सरकारि भाबे खायनानि बरक साख्लाय रेखा गाय खुमुलुंग हेडक्वार्टार नि इंगै कमिटी खाजाखा आ कमिटी नि कन्वेनर हंके तो चिनि बम गनां एम आईसीआईटी सुहेल देबबर्मा बनो तंगमानि एवं बनो सांबादिक सम्मेलन खायबो साख्लायखा एका साख्लाय फानो बाक्सा मीडिया रक बनो बुजिस्लाबिया अंगै दां खाना बा वानसुंमानि बिसिंति दां खाना अब स्टेट लेवल हनै खुमुलुंगो हनै साख्लाय लायखा सैलायखा हंके बा किसा यांबाय कक बुजिलाय आंगै गतरा खाहमिया रक हायं लायखा के तुमफ्ला लायखा गाय जों गाहाम के बरक बुजिलाय करंगै सालायमानि उलो तेबो स्राय स्रायखा बरक आमो हाय कखनो हाया साउस हाया बरक स्टेट लेवल माने न एमएफ के जेखाने खलायो आबुनो स्टेट लेवल अब आगिनि चिमि गसिमु रुजाक फैमानि ताकलायबो आबुनो तंगो अब गतरा किसिसा अब सादा बुइ बुजि आंगै बुइ बुल खाय सिक्या आ बुल सिमानो तुइ किचा कक कालायखा सकछि मात्र एमन किछु करे ओ सुकांगो थानाय बुसु सारकुल कमु क्रिकेट खेला टुर्नामेंट अबनि मुंगैनो टुर्नामेंट चेंगमानि सालो चिनारो बरम गनां एम सं खरकटाम फाइमानजाक फाइक्या एम एजुकेशन एम आईसीआईटी ताइ एम पीडब्ल्यूडी ताइसे एमएलए बो फाइमानजाक फाइक्या चिनि बरम गनां बिश्व केतु जों जदिबो फाइनानि कक जों कचारखा हाइफानो जों आबो एमन थाका चिनि बिसिङाव जतन सामु बाग जागा दिर केबो फाइनानि मतो जरा रिमालालिया जों सालाय कोलायनो सागा नर खालेगेरि जों फाइलिया फाइमालिया हंके बा आफुरनो किनि बरम गनां एम आईसीआईटी मुचां सुहेल देबबर्मा बा कमिटी निबो कन्वेनर बा बिनि खुक्तिनो
बलुकुनि बसकांगो सराय सरका साइकलां थांका जे ना स्टेट लेवल MFK जेखाने खायो अबनो आबताय कोनो द्वितीयत कक माने कै खमलंगो जों खायना नाय माने आबो एकमात्र सिनि एडिसि हापांनि इंगि सरकारि बायबो जों खायना हेडक्वार्टार लेवल एवं आबनो कारिबो प्रत्येकटा जुनाल एवं साब जुनाल खालायनानै बागै जों जतन सार्कुलार रेखा हाका आबुनि साख्लाय माने परेखाने अरनि चेयरमैन आनो लगरंगनो फोन kai साहरका जे आओ दोस नरक जे सामानि अब एकदम 100% करेक्ट जों खाय पुला फुर किसा दुद्रु मुद्रुंगै सानदों तलाय माने तावखा एकदम क्लियर रंखा जे कन्वेनर सिनि बरम गरां एम से साख्लाय क्लां थांकाबा नरक जे सामानि आबो बाय थिंग न तंगो ताय कुनर बेजाल करिसा ताबुक आं अकगनो सानो मसंगो अब को बयमो हाय बुजियागै जे सापान कक सातन आबनो खुदुता कान्दी स्टेट लेवल न वाइसासे साख्लायो आर ताय दी बारंगै माया कोनो कारणे कोनो किछु अघटन होगा बालादा कक किन्तु तावसु जरा ताय कोनो कक करे अबनो सराय स्टेट लेवल MFK जेटा खालाय दङ हामबाय बरका खालामथायो आंखाय मुभमेन्ट फर कक भरंनि ताबुक बर्तमान प्रेसिडेंट रुहि देबबर्मा EMICAT ताय EMPWD ताइसे MLA बो फाइमानजाक फैका चिनि बरम गरां बिश्व केतु जों जदिबो फाइनाल कक जों कचार खा हाइपानो जों आबो एमन थाका चिनि बिसिगो जतन सामु बाग जागा दिर केबो फाइनाल मतो जरा रिमालालिया जों सालाय कोलायनो सागा नर खलेगिरि जों फाइमालिया हंकेबा आफुरनो चिनि बरम गरां EMICAT मोजां सुहेल देबबर्मा बा कमिटिनि बो कन्वेनर बा बिनि खुक्तिनो बलुकुनि बसकांगो सराय सरका साइकलां थांका जे ना स्टेट लेवल MFK जेखाने खायो अबनो आबताय कोनो द्वितीयत कक माने कै खमलंगो जों खायना नाय माने आबो एकमात्र सिनि एडिसि हापांनि इंगि सरकारि बायबो जों खायना हेडक्वार्टार लेवल एवं आबनो कारिबो प्रत्येकटा जुनाल एवं साब जुनाल खालायनानै बागै जों जतन सार्कुलार रेखा हाका आबुनि साख्लाय माने परेखाने अरनि चेयरमैन आनो लगरंगनो फोन kai साहरका जे आओ दोस नरक जे सामानि अब एकदम 100% करेक्ट जों खाय पुला फुर किसा दुद्रु मुद्रुंगै सानदों तलाय माने तावखा एकदम क्लियर रंखा जे कन्वेनर सिनि बरम गरां एम से साख्लाय क्लां थांकाबा नरक जे सामानि आबो बाय थिंग न तंगो ताय कुनर बेजाल करिसा ताबुक आं अकगनो सानो मसंगो अब को बयमो हाय बुजियागै जे सापान कक सातन आबनो खुदुता कान्दी स्टेट लेवल न वाइसासे साख्लायो आर ताय दी बारंगै माया कोनो कारणे कोनो किछु अघटन होगा बालादा कक किन्तु तावसु जरा ताय कोनो कक करे अबनो सराय स्टेट लेवल MFK जेटा खालाय दङ हामबाय बरका खालामथायो आंखाय मुभमेन्ट फर कक भरंनि ताबुक बर्तमान प्रेसिडेंट रुहि देबबर्मा